खुलुमबाय आंनि YouTube चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि नोंथांमोनखौ आं नैबे समाव बरायना लाग्रोबाय। आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। जों मिथियोदि नैबे थांनाय 1 जुलाइ 2022 खालि मोनसे समाव जोंनि बर' हारियाव मैखोमै माने खामानि मावनायाव बाहागो लानाय बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा दा आथिखालाव आसाम जातीय परिषद बे दोलोआव हाबबाय। आसाम जातीय परिषद मानगोनां लुरिनज्योति गगৈ बिथां दैदेननाय बे दोलोआव बिथाङा जयेन जाबाय। नोंथांमोना बयबो नुगासिनो दंखायो ससियेल मिडियाफ्राव। कास्टम बसुमतारी आदाया मोनसे समाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मावनाय समाव गोबां माने गोख्रों मावदोंमोन बिथाङा। बिथां मावनाय समाव गोबां माने सोलोंथाइनि माखासे खामानिफ्राबो माने एसे आवगायदोंमोन होननांगोन। गोबां खामानि मावदों बिथाङा हारिनि थाखाय। सोलोंथाइ नेहाथारि आरो बिथाङा AJS बो जादोंमोन। बिथांनि AJS जानाया जे 52थि थान्दै जौखोन्दो जे लांहिनाव जादोंमोन कार्बि आंलंआव 3-4-5 मार्चआव। बेवहायनो बिथाङा बारग' जादोंमोन। मिरु एबसुनिफ्राय बिथाङा AJS बिबाननिफ्रायनो बारग' जालांदोंमोन। दा बिनि उनाव बिथाङा गोदान लामा दा लाबाय। राजखान्थि दोलोआव हाबनानै बिथाङा दा गावनि माखासे हारिनि थाखाय मावनो बिथाङा सानदों। गोजोननाय जासिदों बिथांनिफ्राय। मानो होनबा जोङो भारतनि गणतन्त्र हादरनि नागरिक, जोङो थागिबि, जोङो गावनि गोसो साननाय उदाङै जोङो जेरावखि जाया जों हाबनो हायो। बिथाङाबो बेवहाय हाबनानै जानो हागौ जोंनि हारिनि माखासे दावगानाय आरो जौगानाय बेफोरबायदि खामानि मावलांगोन आसा खालामदों आदानिफ्राय। दा नैबे समाव बिथाङा सिगां समनिफ्रायनो बर' हारिनि माखासे खामानि मावनायाव गोबां लोब्बा दंखायोमोन। बिथांनि फरायसा जिउनिफ्रायनो बिथाङा गोबां लोब्बा दंमोन। जेरावनाखि गलाघाटनि डिआर कलेज फरायनाय समनिफ्रायनो बिथाङा कलेजनि इउनिट एबसुनि बिबाननिफ्रायनो बिथाङा गोबां हारिनि थाखाय खामानि मावबोदों फरायसा आफादाव थानानै। बिनि उनाव बिथाङा मिरुआव थांबाय। मिरुआव थांनानै सोलोंथाइ नेहाथारियावबो गोख्रों बिथाङा खामानि मावलांदोंमोन आरो बिनि उनाव AJS जादोंमोन। बिथांखौ आसामावनो सिनायो। गोबां बिथाङा गावनि खामानि मावनायनि जाहोनाव बिथाङा सिनायजादों। बिथाङा गलाघाटनि सरबतार बियाबनि सिङाव थानाय जयन्तिपुर रंजालि नोगोराव बिथांनि न'आ। दा आङो बेखिनिखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय आरो बेखौ फोरमायनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारि।